खुलुमबाय बयनिसिमबो आंनि बे डेली आपडेट बड' इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायहरबावनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोननैसो सानसेयारि खौरां लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन। दिनैनि गिबिसिन खौराङाव दङ लामानि गिख्रंथाव जाब्रबथायाव सा 36 सुबुंफोरनि जिउ खहा। उत्तराखन्डनि अलमरा जिल्लायाव समबारखालि मैया गंसे बासआ गोथौ हाखराव गोग्लैनायाव सा 36 सुबुंफोरा जिउ खहा जायो आरो माखासे गोबां सुबुंफोरा जखम जायो। बे जाथाया जेब्ला गढ़वालनिफ्राय कुमां फारसे थांनाय बासआ अलमरानि मारसुलायाव जाब्रबथाय जादों। खुंथायारि मावख'गिरिफ्रा बुंदों दि दासिम सा 36 थैनायनि रादाब मोननाय जादों आरो थैनायनि अनजिमाया बांनो हागौ मानोना बासआव सा 40 सुबुंफोरखौ लांगासिनो दंमोन जेब्ला बासआ 200 मिटार गोथौ हाखराव गोग्लैलांदोंमोन। पुलिस आरो एसडीआरएफनि मावथिफोरा नागिरनाय आरो रैखाथि होनाय हाबाफारिखौ जागायनो थाखाय जाथाय जानाय जायगायाव सौहैबाय। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव कमिशनारआ सा 36 सुबुंफोरनि जिउ खहा जानायखौ रोखा खालामबाय आरो बिथाङा बुंदों दि नागिरनाय हाबाफारिया दासिमबो सोलिगासिनो दङ आरो जाब्रबथाय जानायाव जखम जानाय सुबुंफोरनि गेजेराव 4 सुबुंनि थासारिया जोबोद गिथावनामोन, जायनि उनाव गिबि मन्थ्रिनि बिथोन होनायाव हेलिकप्टारजों बिसोर गोब्राब जखम जानायफोरखौ एम्सआव दैथायहरनाय जादों। बिनि अनगायैबो एम्सनि मोनसे हानजाया रामनगराव सौहैगोन, जाय बेवहाय थिसनजानाय जखम जानायफोरखौ फाहामथाय होगोन। गिबि मन्थ्रि पुष्कर सिंह दाबिया बेबायदि गिख्रंथाव जाब्रबथाय जाथाय जानायनि उनाव राहा लायो आरो अलमरानि सोमोन्दो गोनां ओनसोलाव एआरटीअ बाहायनायखौ दोनथ'नो बिथोन होयो आरो गिबि मन्थ्रिया थैनायनि नखरनो 4 लाख रां आरो जखम जानायफोरनो 1 लाख रां अनसुंथाइ होनो बिथोन होदों। बेजों लोगोसेनो कमिशनार उमां मन्दखौ जाथायनि सायाव मेजिस्ट्रेटखौ नायबिजिरनो बिथोन होनाय जादोंमोन। नैथि खौराङाव दङ गावनि 3 बोसोर बैसोनि फिसाखौ 7,000 राङाव फाननानै मबाइल बायदों जोनोमगिरि बिमा-बिफाया। बाक्सा जिल्लानि सामरिगावआव नखर सोलिनायाव गोजोन गैयैनि थाखायनो गावनि 3 बोसोर बैसोनि फिसाखौ फानदों होनना फोरमायदों। बाक्सा जिल्लानि सामरिगावनि दनजित राजबंशी आरो सुनुमनि राजबंशी मुंनि बिमा-बिफाया गावनि 3 बोसोर बैसोनि फिसाखौनो 7,000 राङाव फानो आरो गावनि फिसाखौ गावसिनि गामि सिंनिनो फानबारि गामियाव फानदोंमोन। नाथाय उनाव गावनि फिसाखौ 7,000 राङाव फानहरखुमानायनि उनाव मबाइल बायनाय जाथाया सोराङाव फैयो आरो बे जाथाया सोराङाव फैनायनि उनाव गावनि गथ'खौ न'फारसे बायनाय बिगुमाया दोनफैफिनो। पुलिस बिफाना बे जाथायनि सायाव गोख्रों सिग्रोमो आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना फोरमायदों। थामथि खौराङाव दङ दुर्गा मन्दिरनि सिङाव सासे पुजारीखौ फासि नांनानै थानाय थासारियाव मोननाय जादों। समबारखालि आसामनि नगाव जिल्लायाव मोनसे थानसालिनि सिङाव सासे पुजारीया गावखौ फोथैना लादों होनना अजद होदों। थैनाय पुजारीखौ कार्बि आंलंनि थागिबि दामोदर गुरुजी होनना सिनायथि होनाय जादों। सुलुंनि बायदिब्ला बिथांखौ समबारनि फुङाव बारहामपुरनि बामुनि सार्वजनिक दुर्गा मन्दिरनि सिङाव फासि नांनानै थानाय मोननाय जादोंमोन। जायगानि थागिरिफोरा बुंदोंमोन दि थानसालियाव गुबुन दिनफोर बायदि नेम बायदियै धोरोम फालिगासिनो दङमोन। बबेखानि पुजारीनि फासि नांनानै थानाय जोबोद गोब्राब थिरांथानि जाहोनफोरखौ दासिम मिन्थिनाय जायाखै। जायगानि सुबुंफोरा पुलिसनो खौरां हरो आरो पुलिसआ हरखाबै जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। ब्रैथि खौराङाव दङ बिटिआर बिसायख'थिनि सिगां बर' गामिफोरखौ बिटिआर ओनसोलाव सोसनगोन। बिसायख'थिनि सिगां बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय बर' गामिफोरखौ थाबैनो डिलिमिटेसन खालामनानै बिटिआर ओनसोलजों दाजाबदेरगोन, जाहाथे बिसोरो बिटिआरनि बिसायख'थियाव भट होनो मोनो आरो बिनि सायाव खामानिखौ मावगासिनो दङ। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा आरो बिथाङा फोरमायबावदों दि लखिमपुर जिल्लानि बर' गामिफोरखौ नटिफिकेसन होनानै बिश्वनाथ जिल्लायाव लाबोनाय जागोन। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया सिगां फरेस्ट ओनसोलमोन। फरेस्ट ओनसोलाव गोबां बर' सुबुंफोरा रायजो जाबोगासिनो दङ। बिनि सिगां फरेस्ट ओनसोलखौ सरकारा बर' सुबुंफोर गैयि बायदि खालामदोंमोन। बे फरेस्ट ओनसोलाव बिश्वनाथ जिल्लानि 9,000 बर'फोरा हानि टाइटेलखौ मोनबाय। बिश्वनाथ जिल्लानि फरेस्ट ओनसोलाव बर' गामिफोरखौ बिटिआरआव सोसननायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो थाबैनो बिसायख'थिनि सिगां मावफुंजागोन होनना फोरमायदों। बाथि खौराङाव दङ
बिटिआरनि इएम दावबायसा बर'नि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ आसामनि खेल' इन्डिया उमेन उसु लीगआव 1 लाख रां अनसुंथाइ होदों। बर'नि आइजो नेशनेल उसु जाज उदांस्रि नार्जारिनि नाजानायाव बिटिआर सोरखारनि इएम दावबायसा बर'आ खोथा होनाय बायदि 1 लाख रां आसामनि खेल' इन्डिया उमेन उसु लीगआव अनसुंथाइ हरो आरो बे अनसुंथाइखौ मोननो हानानै आसामनि खेल' इन्डिया उमेन उसु लीग एस'सिएशननि सोद्रोमाफोरा बिटिआर सोरखार आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो हेफाजाब होगिरि नेशनेल उसु जाज उदांस्रि नार्जारिखौ खौरांनि गेजेरजों साबायखर बावो। 6थि खौराङाव दङ। खोला सोनाब गार' हिल्सआव सा 7 बांलादेशी हाबफैग्राफोरखौ हमदों। समबारनि फुंनि 6 रिंगासोआव आयेन बेरेखायै भारतनि ओनसोलाव हाबफैनायनि सायाव मोनसे सिग्रोमनायाव सा 7 बांलादेशी नोगोरारिफोरखौ मेघालयनि खोला सोनाब गार' हिल्सनि बलदामग्रे गामियाव हमदोंमोन। बे आयेन बेरेखा हाबफैग्राफोरखौ कलासर पेट्रल पोस्ट पुलिसनो गथायना होनाय जादों। बिसोरनिफ्राय बांलादेशनि पासपर्ट, बांलादेशी रां, मबाइल फन आरो बांलादेशी सिम कार्डजों लोगोसे गोबां बेसादफोर जब्द खालामनाय जादों। खोला सोनाब गार' हिल्सनि जिल्ला पुलिस आरो भारत-बांलादेश गेजेर हायुंआरि सीमायाव सीमा रैखाथि हान्जानि गेजेराव जथाय अपारेशनाव आयेन बेरेखा राहाजों भारतआव हाबनो नाजानाय बांलादेशी नोगोरारिफोरखौ खानाय जादोंमोन। बे सोलिबाय थानाय अपारेशननि समाव गामियारिफोरखौ सम-सम सांग्रां खालामनाय जायो आरो जायखिजाया सन्देह गोनां थांलाय फैलायनि फोरमायथि होनो खावलायनाय जायो, जायजों सिमा गोनां ओनसोलफोरखौ बांसिन गोहोम गोनां महरै रैखा खालामनाय जायो। आरो सा 7 बांलादेशी नोगोरारिफोरखौ खानायनि सोमोन्दोआव खोला सोनाब गार' हिल्स जिल्लानि महेन्द्रगंज पुलिस थानानि मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों। हमजानायफोरखौ आंगुर हुसैन, अफरिफ आमिर आली, सान मियामत, बुकुल मिया, मीर जाहान, एमडी रासेल आली, बिप्लब मिया होनना फोरमायनाय जादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै लागोन।